हेलौ लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय बावहरग्रोबाय नोंथांमोननो। दा नै आं मोनसे खोन्थानो नागिरदों नोंसिनो। आंनि नै इउटुबनि फैसा मोननाय बेसेबांबा दुखु दाहाजों इसोरनि अननायाव आरो आंनि फिसायनि अननायाव। फिसाय मोनाबाथ' मबाइल मोनाबाथ' आं मोनामोन। फिसायनि अननायाव, फिसा सानैनि अननायाव आरो इउटुबनि अननायाव आङो दा इउटुबनि फैसाखौ मोननो हाबाय। लोगोफोर, आङो जोबोद गोजोनबाय, जोबोद खुसि जाबाय। आरो दा मोनदोंबाबो मास मोनफ्रामबो मोनो बे नङा, मास मोनफ्रामबो मोना। आङो मोनगोन साननानै नेदोंमोन। दा बयबो जानो माबा पार्टि जानो बियो नालाय, गासिबो सिनायनाय मानि पार्टि जाहोनांगौ होननानै, आरो फैसाया मोनदोंना मोनाखै, इउटुबनि फैसाया मोनबाय नामा होननानै गासिबो सोंजोबो, जेरावखि थाङा सोङो मोनखो ना माखो होननानै। दा आङोथ' खिन्थानांगोन ना फैसा मोननायखौ, इउटुबनिखौ। खिन्थायाबा बोरै मिन्थिनो, दा खिन्थाबासो बयबो मोजां मोनगोन, नङाबा आंखौ थगायदों सानगोन, फैसाया मोनबाय दाबो देखाया होननानै। दा आङो मोनबाय सनाफोर, जोबोद गोजोनबाय। बयनिबो अननायाव, आइ आफा रायजो राजानि अननायाव आरो बियादैफोर, बियायंफोर, फिसौफोर, गासिबो बिब' बिनानाव गासिबनिबो अननायाव आं मोननो हाबाय लोगोफोर। दा आरो फैसाया बेसेबां हाबदों बेखौथ' बुंनो मोना, मोनबाय जिखुनु जाया। ओमफ्राय आङो फैसाखौ आङो ज' खालामनो सानदोंमोन। दा बेजोंथ' जेबो मोना आङो, बोरमा मासे अमा मासेबो मोनहैया। दा आङो पार्टिखौ जाहोगोन, जायगानिखौ, गोजाननिखौथ' बहा मोनहाबावनो सनाफोर। जेला आङो माबायावसो 8 माससिमसो जाहैगोन आं। ओमफ्राय दा मोनबाय आङो फैसाखौ सनाफोर, नोंसिनि अननायाव, बयनिबो अननायाव। नोंसोरबो जेखि साना मानो जाफुंथों गासिबो। जायखिया अननाय होबासो अननाय मोनफिनो नालाय। दा गासिनिबो अननायाव आङो मोनबाय सनाफोर, आङो थगायाखै। बयबो सोङो मोनदोंना मोनाखै, बेनिखायनो दा आङो खोन्थानानै होबाय सनाफोर। आरो आङो गोबां खोथा बुंनो रोङा, आं बेनोसै रायलायनाया। सनाफोर, बेखौनो गोजोननानै लादो। मबाइल माखासेया नांगौबो जोबा, आरो नांगौ दङ, आरो नांगौ जोबा। मबाइलाबो फाइनान्सआव लानायसो, एखमबा गथ' सल' लिरजालायगोन दसे। मबाइल मोननायाबो लायनो थांनायाव बेसेबां दुखु दाहा फैफिननांदों, आरो आं बुंजोबला आरो। अखानायै बोराया थांनानै रायलाया होनलाया लानानै हैबाय फाइनान्सखौ। दा खुसि मोनबाय बोरायाबो। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो सनाफोर, नोंसोर साननायाबो गासिबो जाफुंसारदों। दा आं मोनसे खामानि मावनो नागिरदों, नैबे खिन्थानायजों लोगोसे। नै आं बबाव दङ, नै मेचिन सुनो नागिरदों आङो। मेचिन माने आङो माबा यगा लाहैदों जोंनि खाथियावनो, जोंनि बेवाइनि बाहागि, आंनि बोरायनि बाहागि, बे खाथियावनो हनै बे स्मिथि खाथियाव। आङो बिराद गोसोखांबाय थाखायोमोन, खाथियाव मोनबा लागौ नंनानै। दा आङो लाहैबाय आरो। 6 थारिखआव लाहैदों आङो, जुननि 6 थारिखआव। दा नै मेदामा होनदों दख'ना गाननानै जानाय नङा, माबा गानथारनांगोन मादै होननानै। दा आंनो गस्ला बायनांबाय आरो। नै बांगाल ड्रेस, ओमफ्राय आखाइया गोलावथारना, नै आखाइया गोलावथार। आं आखाइ गोलावखौ सुखुवा,
बेखौनो आङो दा हास'नो नागिरदों बिसिनि हास'गोन आरो आङो हास'नानै आं सुनोसै दा बेखौ खालामनांसिगोन आङो एखमबा स्कुटिंबो गानलाङो आं फाख्रा सिख्राखौ गाननो हाया फेन गैया फेनखौनो नागिरबा मोनाखै ओंखायनो आङो बेखौ लाबोबाय आरो दा आङो बेखौ आखाइ हास'नानै सुनोसै लोगोफोर मेचिनबो सुनो रोंखायो आङो नै दा सुनोसै आरो लंपेन्टआ नै बिराद जांलाब लाबखा बुरि मानसि नालाय बेखौनो गानसै आरो आं बेखौ दा हास'नानै सुनोसै लोगोफोर नायलांबाय था दसेबाबो नै बेखौसो हमनांगौ बियो माने देलायनायनि नङा सनाफोर आंना मेगना बेखौ हमाबा जाला नै पावार दंखायो देलायनायनि हमदों नङोना सोरबा सोरबा गोदान नांसिगौ बियो गोबावसै बेनि थाखायनो आं मेचिन सुनो हाया बेखौनो हमसाबनोसै दा लासैनो बियो माने मेगना जेरै नुयो बिदि नुलांफिनो आरो हमजेनबा मोजां मोनो जि खोमाखौ नुला सुनो हाया खुन्दुंखौ दा आं बेखौ हमनोसै आरो सुनोसै दानिया हास'खांबाय नै दसे हास'बाय आं सुनोसै गोदानसो बे माबाया यगा खालामग्राया माने जुम्बा डेन्सबो दं जुम्बा डेन्सआबो बिराद मोजां मोदोमखौ रेजें खालामो आरो यगायाबोथ' मोजां दा जोंना अजन जाबाय बिराद गिलिर जाबाय मोदोमफ्रा रेजें जानायनि सिखारनो बायोना फुङाव ओमफ्राय नोङो सिखारबाय थायोबा मोजां मोनो थाब सिखारनो हायो मोदोमफोरखौ दा एसे रेजें मोनबाय आङो सानाय सुनाय बायदिसिना जालांदोंमोन ना मोदोमा गिलिर जाजोब्बाय मावनो बानाय मा बानाय बिदि जालाङो आरो ओमफ्राय आरो बावनो जिमबो दं बिराद गिदिर बानायबाय बे बेवाइया सोरबा सोरबा लानोबा लाफैनो हागोन आंनि खाथियावनो माने बेखौबो मालाबा खोन्थागोन आङो इउटुब खालामफिनदों बे आब'आबो मालाबा बेखौ आलदा खालामगोन दा आङो नोंखौ गानलांगोनखौ देखायग्रोबाय आरो बिराद गोबावसै मेचिन सुनाया एसे गानायग्रोसै एसे गानायग्रोनांगौ पिंक कालार नै बे गलाब कालारजों सुनोसै बेयो गलाब दंना गुफुरजोंबो सुजायोमोन बेजों सुनोसै गाव गावबागाव कालार कुसुमायानो जाबांलाय बावलायलायबायसो नामाबा संनाया मोजां जायाबा बेबो दा जानाय नङा खांजोब्बाय दाना माबा नै ओरै सुथेलांसै गासिबोथ' डाबल सुनानै लानांगौना गोबाव दोननायनि जोब्बाय लोगोफोर सुखांबाय डाबल सुजोब्बाय आङो गासिबो आखायाबो जाबाय आखाया गाननायनांसिगोन माने आङो काटिं हानायखौ रोङा काटिं हानायखौ आङो लायाखैमोन आंना एमब्र'सोमोन ओमफ्राय आंनि सिस्टारजोंनो आङो रोंबाय आरो माखासेखौ सुनाय मानाय एमब्र' सुबाबोथ' सुनो रोंखायोना बेखौ गाननायनानै देखायसै लोगोफोर नोंसोरनो बेबायदि नुयो इंग्रिजिस नुखागोनदां नायनो सुखुनाय नङा आं बेखौ गाननायसै लोगोफोर नायनानै माबायदि नुदों कमेन्ट हरदे
साबस्क्राइब खालामना होदो अननानै लाइक खालामना होदो आरो बेबायदिनो जेब्लायबो दावखोलांबाय थाथों नोंसिनि अननायावनो नोंसिनि साननायाबो गासिबो जाफुंसारथों सनाफोर आं गाननायसै नायदो गाननायबाय नै दुलदांदां गिन्द्रिद्रि नुखायोना बिसिनि सुनानै लाबाय आं मेसिनमोन गस्लाया मेसिनमोन आरो मेसिननि आं सुनानै लाबाय गासिबो सुजोबबाय आं डाबल ओमफ्राय लंपेन्टआ जांलाब लोबखा बेखौ गाननो बानायनोसै स्पुटिंबो दङ आंनाव दुलदांदां गिन्द्रिद्रि नुखाबायना लोगोफोर गानफेरा माफेरा लाजि ओंखारलायलाङो यगाखौ नोंसोरबो सोर सोर लायो लाफैनो हागोन खाथियावनो आङो देखायना होगोन आलदा खालामगोन आङो बे यगासन खालामनायखौ यगा खालामनायखौ आं दा स्किन दोनथ'बाय लोगोफोर बाय